लोगोफोर जोंना शिवरात्रि पुजानि पुजा होनाय हाबाफारिया जोबजोब्बाय आरोना लोगोफोर जोंना बावथाय होनायफोरा जोंना जोबजोब्बाय जोंहाना बेनो जोंना न'नि फिसा शिव मन्दिर आरोना लोगोफोर जोङो बोसोरफ्रोमबो जोंनि नैबे फिसा मन्दिरावनो जोङो शिवरात्रि पुजानि नामाव जा एसे हायो जोङो पुजा होयो आरोना लोगोफोर फिथाइ सामथाइ एसे लाबोनानै जों दिनैबो शिवरात्रिनि नामाव पुजा होबाय नै नायदो लोगोफोर एसे लारु बानायबाय बेनिफ्राय नै थालिर आपेल आंगुर बिदि बायदिसिना लाबोनानै जोङो दिनै शिवरात्रिनि नामाव जोङो शिव पुजाखौ होबाय आरोना लोगोफोर जोङो मन्दिरखौबो एसेबां गिदिर बानायनो हाथ'वाखै लोगोफोर जोंनि न'नि फिसा थानसालियावनो जोङो जोंनि शिवरात्रि पुजाखौ जों होबाय आरोना लोगोफोर उनफोराव हायोब्ला जोङो बे थानसालिखौ जोङो मोजाङै बानायगोन होननानै सानबाय दङ आरोना लोगोफोर जोङो बानायनो हाथ'वाखै जों बे दिनै जोङो गोदानै बानायफिनदों आरोना एसे बायना दङमोन जोंना थानसालियाबो जोङो दिनै सानसेयावनो अखा मुखा बानायब्रबनानै जों बे मन्दिरखौ दिहुननानै जोङो नै दा मोनाबिलि समाव जोंनि शिव मन्दिराव जोङो शिवरात्रि पुजानि नामाव जोङो बावथाय बावबाय आरोना लोगोफोर जोंना दिनै शिवरात्रि पुजानि बावथाय बावनाय हाबाफारिया जोबजोब्बाय लोगोफोर बेनोमोन आरोना दिनै जोङो सानसेयाव जा एसे हायो बावबाय नायदो लोगोफोर जोंनि थानसालिया बेनो आरोना शिव मन्दिरा लोगोफोर बाय बाय